दिनै बेयाव मानो नुजाफैनाय जादों? बे दिमु दैमाया जोंनि भगबान गामिनिफ्राय माबाखौ लांखानानै जाबोजोब्बाय दा गामियाव हाबा अबस्था बेनिखायनो गासै जोङो रायजोयै दोलै बोलै फैनानै जाहाथे दैमाखौ चेनेल खाथिनि दैनि दाहारखौ बेलेगथिं हरनाय जोङो बेब'स्था खालामदों गासैबो रायजोफ्राबो जों सह'जुग खालामफादों दा दंजोबो मैयानिफ्राय नांगासिनो दिनै फ्राय दैया जोंनिया जि बेब'स्था लादों बेबायदिनो बिनि रिजाल्टआ बिदिनो मोजां जागासिनो दा बे नुनायखिनिया जोंनि गोजा बानायजोबनाया आरो बेबायदि दैया बेलेग लाइनजों लाबाय दा रायजोआनो खस्थ' खालामदों रायजोनि मथे दा दैयाबो बिदिनो रायजो मानिदों। दा नोंथांनि मिथिनाय बायदिब्ला बेसेबांसो गामिया खहा जादों बायदि? गामिया माने दा जोंनाथ' बै फ्राय दा मिनि एरिया मिनि ससाइटिनि माबा कमिसन एसे थांबाय 10 वर्ष थांबाय दा जोंनि बर' गामिखौ थासिं जाहां जेनेबा हाबस्लाबाखै बेखायनो जों बेनिख्रुइ जों हाबै सिगां जों माबाखौ लागोन आरो प्रिकसनखौ लागोन जों जाहाथे माने जोंनि बर' गामिया बासि होमबा थिगानो जादों। आरो जोंहा बेयाव दा बबे गामिनिफ्राय बाहागो लानो हानाय बायदि जादों? बेहायथ' बेलेग गामिनिथ' फ्राय गैयानो जों गामि गोजा बर' गामि भगवान गामिनि गोजा ओमफ्राय ओरै टिएमपिफोर फैदों बेखौबो सौफैनांगासिनो मेरि कमिटिनिफ्राय ओमफ्राय जोंनि माबानिफ्राय आरो बर'फोरनो जों बर' गामि गोजा भगवान गामिनि गोजोननाय थाबाय दे गासैबो बोराय सेंग्राफोर ज' फैजोबदों नोंथांनिफ्राय मोनथिनो हानानै गोजोननाय थाबाय आंनिफ्रायबो गोजोननाय थेंक इउ दैया पेन्डासिन जायो लोगोसे जायगा जायगा जान्जि बारनाय आरो जायगा जायगा थोरोबो नोंथांमोना नायदो गराखनिया गोबां जायगायाव बेबायदिनो हा खुरखानायनि जाहोनाव न' बां बारि गासिबो खुरखा जादों। भगबान मिथिं गामिनि गोबां न'खरा दिनै बिनिफ्राय खारनो गोनां जादों। बेनि थाखायनो जोंनि भगबान बर' गामिनिफ्राय माखासे सहायनि आखाइ फोलावबो फैदों बेयाव खामानि मावनानै बेयाव गावनि खामानि दामानि गारनानैब्लाबो बेयाव दिमु दैमानि दाहारखौ जाहाथे गराखहैनायनिफ्राय होबथानो हानाय बायदि खामानि मावफैदों बेरा होफैदों औवानि बेरा होबथानो नाजादों आरो मोनदोंमोन दिमु दैमानि बेरा होनाय खामानिया सोलिबाय दङ 50% खामानिया जाफुंबाय नोंथांमोना नायदो 50% बेरा होनायनि खामानिया जाफुंबाय नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोना नुदों दिमु दैमानि दाहारखौ नारखेनो थाखाय मा खालामदों बेयाव बेरा होदों गिदिर गिदिर नै खुन्था होनानै रायजो राजा नोंथांमोना नाय दिमु दैमाया माबायदि दिमु दैमाया बारा गिदिर दैमा नङा नाथाय दैज्लाङाव बिराद गिदिर जायो देरो बेखौ बारनोबो हाया दैज्लाङाव नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन माबायदि गुवार दिमु दैमाया जायगा जायगा थोरोबनोबो हागौ मानसिखौबो थोरोबनो हागौ जायगा जायगा नाथाय दायो बेयाव नै नोंथांमोना नायदो आं हान्थु बारनानै देखायबाय नोंथांमोना नुदों हान्थु बारजासे नोंथांमोनाबो नुगोन माबायदि बेयाव हान्थु बारजासे दै दं आरो बैखैजाय थाङोब्ला बे दैया आरो गोथौबाव ओरैजाय थाङोब्ला आरो गोथौ जाबावगोन नोंथांमोना मिथिगौ बेखै थाङोब्ला आरो गोथौ जाबावगोन बे दैया आरो एसे गोथौबाव आं बेयाव रायजो राजाजों लोगोसे फैनानै रायजो राजानि मावनाय दांनायफोरखौ आं एसे नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं नाजादों रायजो राजाफ्रा फैनानै जोंनि भगबान गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै दिनै बेबायदि
दिमु दैमाखौ माब्रै बेरा होयोब्ला औवानि बेरा होयोब्ला बेबायदि हा खुरखानायनिफ्राय होबथानो हागोन बिनि थाखाय रायजो राजाया बेबस्था खालामदों सिन्था खालामदों बिनि फिथाइ हिसाबै बर' रायजोफोरा खामानिखौ मावगासिनो दङ नायदो खुन्था गायनाय खामानिया सोलिगासिनो दङ खुन्था गायनायनि खामानि जिहेथु बे सोलिबाय दङ जायनि थाखाय बे खामानिखौ जोङो नाजागासिनो दङ नायदो नायदो जागायनायनि बेबस्था खालामगासिनो दं আপোনালোকে দেখিছে আমাৰ ভগৱানশিলী এলেকাৰে এজন গণ্যমান্য ব্যক্তি এজন শিক্ষক হয় তেখেতে আহি ডিমু নদীৰ গৰাখহনীয়াৰ কাৰণে যি ব্যৱস্থা কৰিব লাগে তেখেতৰ কাৰণে সেইটো কাৰণে যথেষ্ট কষ্ট কৰা আমি পৰিলক্ষিত হৈছে এইটো চাওক আপোনালোকে দেখি পাইছে আমাৰ ভগৱানশিলী এলেকাত থকা ৰাইজে আহি ইয়াতে ডিমু নদীৰ গৰাখহনীয়াৰ প্ৰতিৰোধৰ কাৰণে যিখিনি বহাব লাগে বা বাঁহৰ যি বেৰ বনাব লাগে সেইটোৰ কাৰণে কাম কৰি আছে যথেষ্ট নিজৰ কাম এৰি পেলাই কামত লাগি আছে তেখেতসকলে আপোনালোকে দেখিছে मेसेङाव बनसो जाहैजोबो गोजौनिखौ दानना होखाजोबो আপোনালোকে দেখিছে কিদৰে ভগৱান বড়ো ৰাইজে আহি ডিমু নদীত বাঁহৰ ভেটি দিবৰ কাৰণে বাঁহৰ এটা বেৰ দি কিদৰে ডিমু নদীৰ গতিটো অকণমান হ'লেও গতি সলনি কৰিবৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰি আছে গৰাখহনীয়াৰ যিটো কাৰণ হিচাপে চিহ্নিত হোৱা এই ডিমু নদীৰ গতিটো সলনি কৰিবৰ কাৰণে আমাৰ এইখিনি এলেকাত বিভিন্ন দল সংগঠনে ব্যৱস্থা কৰি আছে যেনে আমি পৰিলক্ষিত হৈছে আজি TMPK ষ্টুডেণ্ট এটা সংগঠনে আহি এই গৰাখহনীয়াৰ কাৰণে যথেষ্ট কষ্ট কৰি কামত লাগি থকা আমি দেখি পাইছোঁ আৰু এনেকৈ ভগৱান বড়ো গাঁৱৰ পৰা আহি কিছু কৰ্মীসকলে আহি ইয়াতে গৰাখহনীয়া প্ৰতিৰোধৰ কাৰণে যিটো ডিমু নদীৰ গতি সলনি কৰিবৰ কাৰণে যি ল'বলগীয়া পদক্ষেপ এই পদক্ষেপ হিচাপে তেখেতসকলে এইখিনি বহাই এটা বেৰ দিবৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰি আছে আপোনালোকে চাব পাৰিব আপোনালোকে দেখি আছে যি ইয়াতে এটা গৰাখহনীয়া চলি আছে আপোনালোকে দূৰত আপোনালোকে চাব যথেষ্ট গৰাখহনীয়া সৃষ্টি কৰি আছে এই নদীয়ে দূৰত দেখা যিটো এইখিনি এলেকাটো ঘৰ বাৰী পুৰা গৰাখহনীয়া কবলত গ্ৰাস কৰি পেলাইছে বাৰী
ঘৰ আৰু বহুতখিনি ঘৰ ইয়াৰ পৰা স্থানান্তৰ হ'বলগীয়া হৈছে আপোনালোকে দেখিব পাব গতিকে মই আপোনালোকক জনাব পাৰোঁ যে এইখিনি এলেকাত আহি আজি আমাৰ ধেমাজি BDO ব্লক ডেভেলপমেণ্ট অফিচাৰ এজন আহি ডিমৌ নদীৰ এই গৰাখহনীয়া পৰিদৰ্শন কৰি গৈছে ইতিমধ্যে